हमारा फैमिली कारण हिंगे ओ जगह सिनी बीजेपी पार्टी ऑफिस मिया उसकांगो सामंतांग तोंनाय र बरंनो नो किपिल थांपुरो बंगनुपुरो कैसा अटैक था और सामंसाया तांनाय रंग हिमानो अब मिनी ते कैसा पार्टी नि बर और अटैक लाइक एवं जे अटैक खाइजनाय र बर ऑलरेडी हॉस्पिटलाइजिंग जा एडमिटिंग जा बरं नै होइतो बेला इंजुर्ड न दतंगो इनके अब बेलाय खान साया अब न नायन बागी फैमिलीता ताबुक जरा जे अटैक खाइनाय रक अबरनो सिनिवै पुलिस केस नि एकबार रमजा खाबो बाहाय बरंनो अलरेडी आइडेंटिफाई खालायखा एवं बुंनि बुं स्पेसिफिक बुं रिविनाय एफआईआर सुनखा ताबुक जरा तो रमजा कोनहि खानाव होइतो अब पुलिस इन्वेस्टिगेशन बाबनो रुतुगिनो तंखना आनि कखंखे अबसो सानन थानन नायो जे जोंबाय जों आं आगे बसावो ताबुक बसावो जोंबाय जों तावालायदि ताबुलायदि सागबै सागबै बाहायबाय थानाय प्रब्लेम नाय जतन बागन एकटा प्रब्लेम स्टैंडिंग नाय अब जाहाते यातै जत पार्टी लीडर्स दङ आं कबगो जों जुदि दफानो न हामजा अंके फायदि आं फायदि दफानि सामंतांतनि फायदि अबसो आं नानो ओके अजे अटैक खाइनाय रक बुसुक जन दङ ना जरा माने बाहाय अब बरक 40-50 जना प्राय बरकनि जे 40-50 जना दङ होनै खोनाव आं जे साइमामानि आं न बरकानो साहरका जे बाहाय बेपार होनाय आं ताबो बसावो जे बसकां सालगो जाहाते ते यातिनाय जारा सयतान खलायका बा सयतान खलायरि जाखा बरक इमिडिएटली पुलिस थानि सारेन्डार खायजों थं जुदि रुतुगि मान जाखा हंके अब सांगातिक एकटा सायांगै थानाय बरक नागार सानथं आनि कखा बाहायता सारो पार्टी बुनो कलग ताम तंगैमान बाहायवान पार्टी मिनो कलगत दादा चितान नुगजागै तंखासिनि जे रिपोर्ट तो जोंमान खाजे आरो कैसा पार्टी थुते बनो मिसगाइड खालायनाय असराय रंनो तुइदुलै अबा हाय सब समयनो खालायरो जे बो पार्टी तितिर प्रमो थां खना एंखे तो साबरो फाइनो तमसा कैसा पार्टी नो पुरा अटैक खाइनाबा आरो ओ बुनि अवस्था तांनायबा ताबो केस संखा अटेम्प्ट टू मर्डर अब तो सांगाति कतर बले आरो बो जुदि ताग एरा संगि थाका हंखे अब साबो बिनि दायित्व नानायबा अब सिगां बेरे सिनान दरकार जारा खाइनायबो बरबो सिना नांनाय जे अब हाय घटना जाहाते परवर्ती दिन दग जाहाते यातिनाय जे लिडार्स अफ बाबतो हाय मिसगाइड था खाइदि नों जुदि एरियाव डेभलपमेन्ट खाइ दंखांखे नों तामबागि अटैक खाइना नांबा नों अटैक खाइना नांयाब्ले नों अटैक खाय ननिन पिछने बरक थानायब्ले आरो नों सामुं काहाम जुदि ताङै दंखांखै तो निन पिछने बरक थानाय तां थायांनायबा तार माने नों सामुं तांमा हामदे निन एरिया डेभलप करिखा नंगामनो किरि जाखा नंगाबनो प्रोटेक्ट खाइना थांखा आरो निनि गामियाव नों डेभलपमेन्ट खाइना थानाबा आंनि जे सयं खाइनि निन लगिवो
नों दफानि सामुं थांनानै थांगांखाय आं निजे सयं फायनायनि लगे फायनाय आइसि आं तियार दङ खिन्थु दफानि बुमुङै नाय पलिटिक्स ता खालायदि दफानि बुमुङै आं पलिटिक्स खायनो थांला बिजेपि पार्टी दफानि बुमुङै खायनो थांला अबन आं तिनि 12 तारिखआव नरेंद्र मोदीनि सरकार दिनै जेफोर फानोंथों उन्नयन नायो उन्नत नायो अ उन्नतनो जों बाहायखै याप्रिसायमान जों अबसो मानायनाय सार ओंखा अरननि मिनिस्टार तो सावि तंखा चिन बरफ बुया हनै अरमा तुइ ताम सना चिन बरक बाय आंखे बरनि बरक फाइबो फैसाबो आपतिरक तांलाय थं आं ताबो बसाव একটা চিং বাই চিং আর ওয়ালাই সকলাই বলাই তলাই তাং থং অব তো ইংনান থাকা আंखे তাবো जों रुलिंआव दङ अ रुलिं बरक बाय जुदि फाइ दिना थाका आंखे ताबो लास्टआव तांलाय नायबा जों ताबो बनायो जाहाते বলাই তলাই ইয়া উইন সঠিক ভাবে যাহাতে যেখানে সেখানে জানদেন পার্টি যা খাই থাকতো নিউট্রাল ভাবে খাই থাকতো পিসফুলি ভাবে খাই থাকতো অবন আং নাইও তিনি বিজেপি তরফ থেকে হামবাই